लांबाय मानोबा आच्छा दे होमबालाय आयौ पुलिसफोरालाय मानो लांलाय फैलाय थफिरामखौ बाजै जाथि बाजै आं गामियाव दसे ओंखारलांनि जागोन दे बे थफिरामखौलाय मानो लांमारखो दे बेबा मा दाय मावलायखो आच्छा आयफ्रे रानि फरायनायफोरालाय बोरै सोलिगासिनो मोजाङानो आफा नोंनाथ' मोजाङानो बे मोख्रा सानैनासो बोरै जागोन रिजाल्टआ सोर मोख्रा आफा बेलाय एमाव राजा दावखा राजा मोना आच्छा बेफोरखौ बाद होदो दे मोजां फराय दै अफ्रे बेथि जागोन आफा शाबाश बेथि नै खोनादोंना खोनायाखै नोंलाय थफिरामखौ जेलाव लांबायनो माथो पुलिसफोरा आच्छा नोंहा मानि इसिबां दुखु आंलाय मानि दुखु जालाबायनांगौ जाखोसै बेबा मा दुस्थुनि लांजादों होमबालाय मानोथो खोन्थाफैदों थफिरामखौ जेलाव लाङोना सोरगोफुरियाव लाङोना फातालफुरियाव लांबाय थाथों थांनां ओंखामलाबो ओंखाम उखैबाय जों आब' थफिया खुरगासिनो दङ र' दसे नेथ' खालि बिब'खौल' खामानि थिनबाय थागोन बिराद महारानि जाथारबाय नामाब्रा नोंलाय हांग्रिमोनदै जायाबालाय नों राजाबालाय आं रानि जागोनथ' आरो ना सोरखौबासो रानि खालामनो गोसो जालायबाय ओइ मालाय आइ अफ्रे रानिनि खाथियाव माबायदिसिना बुंदों लाजिदों माखौबा बेफोरखौ बारा टेनसन लानाङा दै आइ अफ्रे फरायनायाव गोसो बेथि फरायनायाव बापावै आंखौलाय मानो जेलाव लाबोखोब्रा दै मानो लाबोखोब्रा जेलाव आंखौ बापावै मा दायनि साजा मोनखोब्रा आंलाय साम' खिंखिरिखौ खुदुमनाय देखायसो खुदुमदोंमोन दा आरो हाफांखौबो गोबाख्रब देखायसो गोबाख्रबदोंमोन बेयावलाय आंनिलाय मा दाय मालाय जराफोरालाय माथो बहाबा लोगो हमलायखुमायो गुलु गुलु जाखुमालायो बिसोरखौबा जेबो ना आंखौसो बेफोरबायदि खालामबाय ना आंखौसो मोनबाय ना मा खबर थफिराम नायनो आराम बोरै मोनदों बिहावसोनि न'आव फैनानै आसलते बिहावसोनिसो न' मोनना लाखो ना माखो नोंलाय जेलखौलाय हा गोसो जाबानो आलासि जानो फैब्रबनाय माव मा राजा गेसाव भाजा नों मेगन सादों नामा नोंबो बिहावसोनि ओंखाम जानो गोसो दङब्ला थाफै आंनि जायगायाव आं नोंनि जायगायाव थांगोन ना ना सोलाय सोल' खामानिया हिनजावसाफोरनिसो गस्ला गांसेखौ मोजां नङाबा रिटार्न हरफिनलाय आरो बेलेग गस्ला गोदान बिहरफिनलाय बेफोर हिनजावनिसो खामानिब्रा आं रावजोंबो सोलाय सोल' खालामनो हाया अबेसे नों बे जायगायावनो थानो समायलै मानसिया नों जेलनि थाखायसो पारफेक्टखा नों बाहेरायाव थानो समायालै नों बेफोरबायदि खथा मोनब्रैनि सिङावनो थानो समायो आच्छा बाख्नायदों नामा आंखौ बाख्नायदोंथ' आरो बेनिखायनो नों बे जेलावनो थादों मिथिबाय बाहेरायाव ओंखारनो दा नाजा बापावै बिदिब्लाथ' बे साजिसा नोंसो फाव फान्दायना आंखौ जेलाव थिनहरदों नङा होमबा बेखौ जेल सिङाव थानानै सानबाय थादोब्रा नोङो अबेसे साननो थाखाय मोनसे खामानि होनि आं नोंनि खानायावथ' खर' गैयाना बेखौनो सानबाय थादो आरो नोंनि खर' दोंबेसे खानाय दङ होननानै मा लाजि फोनांदों नामा आंनि खर'खौ ओइ जाम्बा साइस थख्ला मानसियासो माहाजोन जायो मिथिबाय आरो बिदि माहाजोन मानसिखौ आंलाय मानो लाजि फोनांनांगौ जाखोब्रा थफिराम आसलते आरो फंसे खोथा बुंबाय थाखायोमोन ना नोङो नोंनि मोदोमनि मोनफ्रोमबो जायगायावनो खानाय हरदों होननानै खर'आवल' हराखै होननानै बिराद दुखुनांथाव जाबायना बेबो सैथो खना खनला खानाय हरजोब्बाय नाथाय खर'आवल' खानाय हरनो बावगोमाना थाबाय आच्छा दे थफिराम आं थांनोसैलै नोंहा इन्जय खालामदो बेवहायनो ओइ खोनासं आंखौ जेलाव थिनहरनानै बिराद मोजां खामानि मावनाय बायदि मोनदोंना नों हा अमा राजा ओइ सब समावबो आंखौ गेजेराव दा लाबोलै ओरैनोबा नोंनि आखलाबो मोजां नङा मिथिबाय नोंनि आखलालाय आंनि आखलजों कि सोरबा हायो हा आंनि आखल अमा राजानि आखलजों सोरबा हायो नैबे अमा राजा फान्था गेलेया बेलेगखाब्रा नैबे अमा राजाखौ दा बायदियाव जेरक्स खालामबाबो प्रिन्ट खालामबाबो डुप्लिकेटबो मोननाय नङालै मिथिबाय नों बायदि दाम खमि मानसिनि डुप्लिकेटखौलाय मानो नांगौब्रा आंनोलाय दादागिरि हा जेल सिङाव थानानै दादागिरि आं बे रुमनिफ्राय थांखांबानो नोंनि दादागिरिया ओंखारजोबगोनथ' गुड बाय थफिराम बापावै दालाय मा जाबावनांगौ जाखोब्रा गस्लिबो मोजां गानबोनो मोनासैना आं लान्थाथा बोरै थाबाय थानांगौ जाखोब्रा आंलाय है साला खुदुमनाय आरो गोबाख्रबनायनि साजाखौ बरिया मोनबायदि आं माथो होनबावनांगौ जाखो आंनि खाफालखौ मालाय मोनसेबो मोजां बुस्थुआनो जामारा आच्छा मादालि मोनसे खोथा होननोसो फैदों आं मा खोथा सार नों आंनो दासान्दि फन हरथ'ना दै आंनि हिनजाव हांग्रिमोनदिनि खोमायाव नोंनि मुङा गोमसारहैबायानो माबाफोर होनदों नामा बेफोरखौ नों टेनसन लानाङा आं गासिखौबो थिक खालामजोब्बाय आं फन हरबाल' थिखां दै नों मालाबाबो हरगोन नाङा मिथिबाय मादालि जागोन दे सार नों मालाबाबो आंनो फन हरनाङा इमारजेन्सि जाबाबो मिथिबाय नांगौबा आंनो गेजेर गेजेर नोंखौ खबर लाफैबाय थागोन दालाय थिख्लि लालायनानैलाय बहाथो थांनो नागिरदों दुब्लियाव एसे खामानि दङ बेवहायनो थांनो नागिरदों आं आच्छा बार' थाइबानि लारु आं फैबाय दै आरो आं होननायखौ गोसोआव लाखि मालाबाबो आंनो फन हरगोन नाङा आंसो नोंनो फन हरगोन नङाबा आंना हिनजावा नोंखौबो जाख्लाबगोन आरो आंखौबो बिनि सायाव नों दासिमबो उन्दै बैसोनि गथ' उन्दै बैसोआवलाय मानोथो हाबा जानांगौ जाखोब्रा मादालि नुबाय उन्दै बैसोआव हाबा जानानै हौवाया जेल जानांबाय नों हारसिं थानांबाय आं गैयामोनब्ला नोंखौ सोर नायगौमोन मादालि
बेनिखायनो आंनि खोथाखौ मानि आंनो फन हरग्रोनाङा आंल' नोंखौ फन हरगोन आरो गेजेर गेजेर लोगो हमफैगोन जागोन सार एसेबां उन्दै बैसोआवनो हाबा जायो नोंसोरो सामलायनो जोंफोरासो थोयो अके दे दाबो जेबो नङा आं फैबाय दै मेगि संनो रोङांबाय र' ओंखामखौबो लासै संनो रोंसिगोन आं अफ्रेरानिनि थाखाय जायफ्रा ओंखामा मोनबाय ना याबायसो लाजिदोंब्रा फिसालानिफ्राय ओंखाम बिनो मानो लाजिनांगौ जाखो फिसालानिफ्राय ओंखाम बिनो बिमाफोर सासे लाबोनानै दोनफैदोलै आफा फिसालानिफ्रायनो ओंखाम बिनो लाजिथाराबो नामाब्रा नोंलाय आं बायदिबा हाखर सिङावसो थुहाबना थाहैबायमोनलां दसे समनि थाखाय थोद बिफाखौनो बिदि बुङो नामा लाबोगोन मा गोदान लाबोगोन आं साननैसोनि उनावनो लाबोदोलै आइ गोदानखौ थाब बेफोरबायदि मेगि संनानै जाबाय थानो हायालां जागोन फिसा जागोन बिफायाबो आइ गोदान लाबोबा हामसिगौमोन थाबनो आंबो थाब देरनानै गोरजिया थाहैनोसै ओरैनोबा आंखौ हायथा होननानै रावबो सिख्लाफोरा फसायनोनो नागिरा हायथा सिख्लाफोरखौ मानो सिख्लाफोरा फसायाब्रा हायथु सिख्लाफोरखौबा सेंग्राफोरा हाबा खालामा जों हायथाफोरालाय माथो हायथुखौबो मोननो नागिराब्रा मा खाफालब्रा हायथाबो हायथा जायफ्रा गायथिया जाबाय आं दा हिनजावफोरानो आंखौ बासियो बे थङालि जोंलारियानो बांसिन बासियो आंखौ बेखौ नुबानो थाखुमानांगौ गोनां जायो खालि आंखौ हायथा होनबाय थायो बे जोंलारिया अफ्रे रानियासो जोबोद मोजां आंनि गोजौ जाबाबो लाथारगोनलां अफ्रे रानिखौ मा खालामबाय थादों नोंलाय नुवाखै आं मा खालामबाय थादों जिरायबाय थादोंब्रा दाखालिनि पार्कआव थांलायनोसै जोंहा मानोब्रा मानो मुनो होनबाय थानाङाब्रा सिख्ला खुदुमहैनांगौ ना सिख्ला खुदुमहैनांगौ दिनैनिफ्राय आंखौ लिंनांलालै मानोब्रा आं नोंनि बिबनांसो जागोन अफ्रे रानिनि हौवा जाब्ला देनां जायफ्रा मानो आंहाबो पार्सनेल थायोब्रा सब खोथाखौनो नोंनो खोन्थाजायाना नोंनि पार्सनेला थुला आं थाङा नामा बा गोदो लिंबानो थाङोमोन दा थाङा जालायबायना आंहा थोरसि सुनांगौ ओंखाम संनांगौ जि सुनांगौलै मा जाजार होनबाय थायोलै बे जाजार होननाय नङालै आं थोरसि सुनांगौ ओंखाम संनांगौ जि जोम सुनांगौलै साला जा एसे हिनजाव फिसा गैया बेसो मिन्थिगोन दा ना रायजोफोर दिनै जियानो जाया मानो आं आंनि गोसोनि खोथाखौ दाउस्रि देलायनि सिगाङाव फोरमायनानै लागोन दाउस्रि देलाय नोंखौ बेवहायनो लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय नोंलाय बबेनिफ्राय फैखो आंनालाय आरो गामि बेरायखायो आं न'आव थाबा माने एसे आथिं आंना सैमा नांदेरनाय ना बेनिखायनो एसे सुन बेरायनानै मोजां मोनो आच्छा ओमफ्राय बे बिबारखौलाय बहा लांनो नागिरदों नों जाथि बे बिबारा नोंनि थाखायनो लाबोदों आं दाउस्रि देलाय आजावदो नै बे बिबारखौ बिबार लाबोलायदों थेंक इउ जाथि दाउस्रि देलाय आं नोंनि सिगाङाव फंसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन मा बाथ्रा आंनि आइनो मानो बिबार होदों नों आइजेंला आइ बे गथ' आंखौ नुबानो आइ होनो बदतमिसा आइ बे सेंग्रानि बिबारखौ मानो लादों नों बदतमिस गथ' आंखौ आइ बुंबाय थानाङा दे आं नोंनि आइ नामा नोंनि आइ नों आंनिनो आइ नालाय एमाव राजा मा बुंदों नोंनि लोगो जायफ्राया जायफ्रायाबा मा होनदों आं जेबो खोनायाखैलै गथ'फोर नोंसोर प्रेंक खालामदों ना मा प्रेंक बेलाय आजिखालिनि मानसिफ्रा गोबां प्रेंक खालामग्रा जाबाय नोंसोरबो प्रेंक खालामदों नङा होमबा आं बेफोरखौ जेबो मिन्थियालै जायखिजाया बैयो आंनि आइ जानांगौ गथ' दालां माला दा बुंलाबाय दे माखासेनि सोबानानै हाथाय फिरखंखौ थल' बारग' होगोन आं माखौबा जेरैबो सुख गैया सासे सेंग्राया आंनो बिबार होदों बेखौबो सुख सान्थि आजाव मोना बालावबो नाङा आंनो बिबार सिबार आंनि आइनो बिबार होनांला दिनैनिफ्राय दिनैबो जाफुङासै माथो जानांगौ दाउस्रि देलायनि सिगाङाव आं आंनि गोसोनि खोथाखौ मालाबाबो फोरमायनो हानाय नंला जेबो नङा दे आरोबाव आं नाजाफिनगोन बेथ' जाथिसो
आयौ बिबार लालायलायनानै मा एसे दुखु जाखो नार्जि बुदां आंलाय बोरै मिन्थिनांगौ जाखोब्रा हापां पाक्का बे सोरबा सिख्लाखौ प्रप'ज खालामखादोंमोन सिख्लाया ओमफ्राय बिनि प्रप'जखौ एक्सेप्ट खालामासैदां नों बिराद मिन्थिथारो नामा औ मिन्थियोथ' आरो बेफोरबायदि एक्सपार्ट खाथारनां सोर सिख्लाखौ गोसो थोनानै बिदि जाखो बेसेरा एसे खबर लानांसिगोन र' आरो सिख्ला गोसो थोनायखायसो न'आव फैयाखैथ' बियो जानोबो हानाय एसे खबर लागोन र' आं अब्लासो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय लोगोफोर गुड नाइट